माथो उन्दुखौनो लांला आं दिनै सासेखौसो गोसोखांहोबाय थादों आङो। 1 बाजि जालायलांबाय नाथाय दिनै आं मानो उन्दुलांला आं दिनै उन्दुखौनो लांला खोना। एसेबां नाजाबाय आङो उन्दुलांनो नाथाय गैया उन्दुखौनो लांनो हाला माथो। मालाय मोस्रोमोना मुगानै मुगाथाम मोनलायलांबाय। उन्दुलांदोलै माखारै बिदि हरालागै उन्दुलाङाबा बोरैबा दुरबल मोनोलै फुङाव। मा गाबदों? मा बोरमा फिसा रखम माथो खोनादों आङो? बोरमा फिसा गाबनाय रखम। र' आरो मोजाङै खोनाबावनि र'। बोरमासो जाखोना ना मोदायसो जाखौलै? गिनायबो मोनसैलै। ओरैनोबा माथो माबा आत्माफोर फैसोदोंनो गिनायसो मोनोलै आङो। ओइ मोस्रोम, ओइ टिल्लु, माबा बोरमा फिसा रखम गाबदोंलै मायोबा ना भुतसोबा? आं गिबायलै दिनै सिखारनाय। ओइ मोस्रोम, टिल्लु, मा सारि मोनाखै ना मायो? दिलै उथिनाय। मायोलै मा फोजाबाय थादों माबा एसेबां हर गेजेरफोराव माबा गोजांनायफोराव मानो सिखारनांगौ आंलाय सिखारा आङो। मायबा गाबदोंलै जोंहानाव भुत फैदों भुत। माया माबा भुत फैदों जोंहानियाव। मा जादों जोंफोरखौ जागोन माथो भुतआ। खोनादोंना नोङो? गाबनायखौ खोनादोंना खोनायाखै? आं खोनागासिनो। खोनादों र' एसे माबा बोरमा फिसा रखमसो माथो माथोआ। मा बोरमा जाना फैदों नामा मोदायालाय जोंहानियाव? बोरमासो खोना बोरमासो खोनादे। मानो इसेबां गिदों नोंसोरलाय? माने सोरानिबाफोर बोरमा फिसा गोमादों खोना जोंहानाव फैफ्लांबाय खोना बोरमा फिसाया। माबा मोदायसो खोना। ओरैनोबा मोदाय फैसोनो दाबायसेयाव मोदाय फैसोनो बासा मोदायसोमार। सिरि था जेबो रायज्लायनाङा सिरि सिरि था कम्बलखौ खोबथेना था। आयु गिनानै एब्लेना थाबाय कम्बल सिङाव। हे आब' जेबो मोदाय भुत आत्मा नङालै बियो बोरमा फिसासो। बेखौनो इसेबां गिनांगौ आरो। र' आंनो सिखारनानै नायहैनि र' मा मार। आंगा जादों नामा? नोङो सिखारनो? ये दाना दोनबा मा खालामगोन नोङो मोदाया? सिरि सिरि था जेबो बुंनाङालै आं गिनाय मोनसोबाय। नोंसोर मानो बुजिया? भुतसो बियो मोदायसो माबा आत्मा। नोंसोर मानो बुजिया दे? कम्बल सिङाव खोबथेना था कम्बल जोमना था नोंसोरो दे। आं गिसोबायलै मा मानि एख' बोरमा नङा बियो। ये फुरा फुरि मोदाय भुत आत्मा प्रेत। आं कम्बल सिङाव हाबना थानोसै। बासा टिल्लु भुत मारखोना नङाबा सोरानि बोरमा फैनो जोंहानियावलाय। हरनि 1 बाजियाव सोरानि बोरमा फैनो हा जोंहानियाव? सिरि सिरि नोंबो कम्बल सिङाव हाबसोना थादो। सानैबो बोरै हाबसोना थाबाय कम्बल सिङाव गिनानै बोरमा फिसाखौनो। एसेबांथ' गिखुलि नालाय नोंसोरलाय बोरमा फिसासो बुंबाबो बुजि मोना। मानो मोदाय जालाबायनो बेलाय? ओइ गथ' मा बाथ्रा बुंबाबो बुजि मोनालाय। एख'नि बोरमा नङालै बियो भुतसो थै। हाबसोना थालै माखारैबा बुजि मोना। रायज्लायबाय थानाङालै हाबसोना था खोनागोन अबावबा भुतआ। दे हाबसोना थानोसै दे आंबो। बोरमा फिसाथारलै बियो बोरमा फिसानिनो माथोथार। एख'नि मोदाय नङा बियो। थै जाल्ला। न'आव थानायमोनब्लालाय आंहा सिखारनो जेबोआनो जाथ'वाखैमोन। आंहा 8था 9थायावसो सिखारखायो। दा आरो फोजोंसार सनाखौ इमप्रेस खालामनो थाखाय 6 बाजियावनो सिखारनांगौ जायो। ओइ फोजोंसार सिखारदो। जोंसि नोङो? औ
आं नोंनि थाखाय साहा लाबोदोंमोन। आंनि थाखाय साहा? दानो लोंथ'वालै आङो। आं मोखांखौनो सुवाखै। धै साहा लोंनायखौनो सोरबा मोखां सुलायनांगौ नामा? नुवाखै मालाय टिभिफोरनिया सिखारियावनो मालाय बिसना सायावनो साहा लोङो। दे दोनलां होमबा। दसे उनाव लोंगोन दे आङो। गावनि थाखाय आङो एसेबां फुङावनो सिखारनानै साहा फुदुंना लाबोबाय एसेबां गोजांनायफोराव। नुवाखै मानो थेवब्लाबो जेबो खेरखेवनो खालायखाया। दोनदो बेयावनो। आं दायो लोंगोन दे दसे थाना। नोङो थांनोसैबा थांदो दे, थांनो हानाय जाबाय। एसेबां मोजाङै अननानै नोंनि थाखाय आङो साहा लाबोबाय फुदुंना, नों आंखौ होखारबायसो ना? बालनि बेंग्राग्रा जाम्बाबानो। मा मोनदोंबा बिहासो आंनि थाखाय एसेबां फुङावनो सिखारनानै साहा फुदुंनो? सोर फुदुंनो होनाय देनाय बेखौ? मानसियानो मा एसेबां थंगालिलिलै। बेफोरबायदि मानसिफोरखौ एसेबो सुखुथारा आङो। न'फोरावबो दाहालागै थांनो रोंला। आइयाबो मा साननानै लाखिदोंबा? बिसासे मानसि थानायखाय आं न'आवनो थानो बाबायलै। मालादि थांगोन बियो? सोरांथारबाय माथो। मैयानि फुदा गोसोआव गैला नामा नोंसोरो? मैया हराव फुद फैनाया? औ थुनाय नायहैनि। फुद नङामोनलै, बोरमा फिसासोमोन मैयानिया। नङासो जागोन मायाबा। दालाय मानोथ' गाबाखै होनबालाय? बोरमा फिसाबालाय दाबो थागौमोन ना, दाबो गाबगौमोन। फुद नालाय हरावसो गाबो, सानावलाय मानो गाबलाबायनो? दा सोरांबाय नालाय बेनिखायनो खारबाय आरो, बेनिखायनो गाबाखै। नङाबाथ' बोरमा फिसाबा गाबगौमोन ना। थांबाय खोना खिजानि जोंहानिफ्राय, नङाबा जिरायना दं खोना खिजानि। थुनाय नायहैनि। औ थुनाय नायहैमारनि। दालाय अबाव नुबावनोसै, मालाय फुद नालाय मैया हरावनो खारबाय आरो, दा फुङालागैलाय अबाव थानो। थुनाय थेवब्लाबो नायहैनि, खिजानिबा बोरमा फिसाबो जानो हानाय। ना नोङो गिदों? दे गिदोंबा नों थांनाङा दे, थाथ'। सानाव गिया माथो आङो फुद सुद। थुनाय नायहैनि। आंनिबा फुदनो मारमोन मैयानिया। आयु माथो बोरमा फिसा नारसो। बेखौनो जोंफोरो मैया मोदाय फुद होनानै नायफैयासै बोरमाखौ। आंलाय बोरमा फिसा होननानै बुंदोंमोनानो माथो। गावसोरा फोथायथारा, बेखौनो फुद बुंबाय थादोंमोन। गियोबोना सम सम आरो मोदायफोराबो बिदि रुप लाना फैयोना, गियो आङो। ओमफ्राय दा बोरमायासो सोरानि जाखो? रानि गिनाङा दे, जों नोंखौ बुवा दे। दांनो हो आंखौ। आयु गिदो गथ'आ। जोंफोर जेबो खालाया दे नानि नोंखौ। दांजाबाय र'। अनगोनसो नोंखौ जोंफोरो रानि। रोनाय नोंखौ खेबसे बामनि रोनाय। आयु जि मोजाङै बामजादों नायनो आब', गाबाखैबो। अन्थाव बाथावनो खम उखैदों बियो, मैया हरनिफ्रायनो गाइखेर मोनलोङाखै। आरोबा दा बोरमाया सोरानि? आब' आं नङाबा गामियाव थांनानै सोंना फैनि दे, सोरानिबाफोर जानोबो हानाय। थांनाय सोंहैनाय, आरो गामि खाथिनि मानसि नुबाबो सों दे। बेसेरा अना खानानो गाइखेर मोनलोङाखै, खम उखैदों गथ'आ। औ नंगौथ' आरो। र' आं थांनानै सोंना फैनि, गासिनियावबो सोंना फैगोन आङो। दे थां माखारै सोङै थां, बेसेरा उखैसोबाय बियो। र' होमबा सोंहैनि र'। आंनिबा जों गामिनि नङा खोनालै आब'। औ नङाबो जानो हानाय। हा बोरै थ' फैनो मोनखो जोंहानियाव? माथो रावबो लोगोबो गैया, आरो जोंहानियाव बोरमा थानायबा बेलेग, बोरमायानो गैया मासेबो। आब' नङाबा ओंखामखौनो सेग्लिनानै दौनोसै नामा? जानोबा रोंगोन ना रोङा? माबा आब' नङाबा ओंखामखौ सेग्लिनानै रोसिखौल' दौगोन दे। औ बिदिबाबो जागोन। मैया हरनि एसे ओंखाम दंखायो आब', थां नङाबा सेग्लिना लायथां एसे। र' लायनि र' होमबा, बिदिनो बामना लाबाय था, नङाबा बेलेगाव थांगोन बियो। सैमाफोर दंसैना गामियाव, बोरमा जाग्रा सैमा, जागोन अबावबा, नोङो बामना लाबाय थाथ'। जागोन दे आब', बामना लाबाय थागोन आङो। आब' अना खानानो गाबै माथोआनो बायलायलांबाय। औ न' अना खानानो बिगोमाखौ मोनबा हामगौमोन, दाबा सोरानि बोरमा जाखो। दे होमबा आङो ओंखाम रोसिखौ लायनोसै र'। दे थांलाय आब'।
नोङो जेबो सिन्था खालायनाङा दे। बिल्लुआ नागिरनो थांदों र' नोंसा आइखौ। मोनफैगोन र' दसे थानानैनो मोनफैसिगोन। नोङो दसेखिनिखौ धैर्य हमना थाथार दे नानि। उखैथारबाय अना खानानै। न'आवबा मानसिफोर दंना गैया? दाब्ले आयं! दाब्ले आयं! औ। आयं ओजों फैलाय। र' नै थांगौ। ए माथो आयंसो? औ आयं। माबामोन आयं, नोंसा बोरमा दंमोन न'? औ दङो, मामोन आयं? माबालै आयं, जोंहानाव मासे बोरमा फिसा थाहैदों। सोरानिबा जाखो दा गाबगासिनो बिमा नागिरगासिनो। उखैदोंना। ए जोंहानि नङा दे आयं, जोंहाना दंखायो। नोंसानि नङा न' आयं, आंलाय नोंसानिसो सानदोंमोन। दाबा होमबा सोरानि जाखो? मैया हरनिफ्रायनो गाबगासिनो आयं। जों आरो मैया हराव मोदाय होननासो सानदोंमोन। आं सानाखै मोदाय होनना, आंलाय बोरमा फिसा होननानै सानखादोंमोन। बिबारि आब' आरो मोस्रोम आब'आ भगबान मोदाय होनानै फुदो होननानै बेसेबा गिखादों। कम्बल सिङावसो हाबसोना थादों बिसोरो सानैबो। ए हामानोथ' होमबा ओंखारनानै नायासै नोंसोरलाय? आंलाय ओंखारनानै नायनो नागिरदोंमोन, बिसोरो ओंखारनोनो होआसै आंखौ गिनानै। मालाय फुदनो जागोननो। ए दे होनबा आयं, नोंसानि नङाबालाय आङो बेलेगनियाव सोंहैनि र'। दे थां आयं, सोंहै थां। माबा बै जावख' आयंलाहानावबो सोंहै थां, बिसोराबो बोरमा दंसै दे। बिसानावबो फिसा फिसा बोरमा नुसोदोंमोन आङो, बिसानोबो जानो हानाय थांनाय। बिसानावबो दंसै न' बोरमा फिसा? होमबा बिसानोबो जानो हानाय दे, थांनि र' होमबालाय। दे आयं थां। बिसानि बोरमायाबो दङ खोना माथो। जावख' आयं! ए टिल्लु आयंसो माथो? आयं, नोंसा बोरमा फिसा गोमादों नामा? बोरमा फिसा? गोमायाखै माथो, नैलाय जोंहाना दं माथो। मानोमोन आयं? माने जोंहानाव मासे बोरमा फिसा दंफैयोलै मैया हरनिफ्रायनो, सोरानिबा। दाबा सोरानि जाखो? एसेबां मानसिनाव सोंबोबाय आङो, बयबो बुङो जोंहानि नङा होननानै। दाबा सोरानि जाखो? गुबुन गामिनि खोना दे, जों गामिनि नङा खोना। जानोबो हानायलै। दा बोरमा फिसाया गाइखेर उखैदों, गाबबाय थादों। दा बिमाखौ अबाव नागिरना मोननो। थांनाय आरो बेलेगनियाव सोंहैनाय। सोंहैफ्रामजोब्बायानो दे आयं। बै फाग्रे बादालानिथिंसो थाङाखै र', थांना फैनि र' आङो। थांनाय आयं सोंहैनाय, ओजोंबो सोरहाबा बोरमा फिसियो दे। थांनि र' आयं, दे होमबा आयं थाथ'। दे